অনেকগুলো ভালো হয়েছে তোর মধ্যে পছন্দ भाभी आप थोड़ा वो हो गए ना वही तो बोल रहे हम लोग पतली हो गए ना लेटरिन करते करते अच्छा ही हुआ नहीं तो थोड़ा मोटी दिखती नोंथांमोनखौ गासिखौबो आंनि इउटिउब चेनेलाव बरायनाय थाबाय आं दा त्रिपुरायाव आंनि बिहावनि न'आव दङ माने हासबेन्डनि न'आव ओमफ्राय दा जोङो हम प्रडाक्सन आंनि हौवानि बिनानावनि सं आरो kokborok मिउजिक भिडिअ बानायनो थांगासिनो दं आरो आंनिसो मेकआप रेडि जाबाय कस्टिमखौ लकेसनाव गानहैसिगोन आरो ना न'नि गारि गंसे लाबोबाय ओमफ्राय नैबो आंनि बिबोनांनि गारि रेडि जाबाय आरो बारा मानसि गैखाया चलो दा जों थांबाय थानायसै आरो लकेसनसिम ये आंखौ मेकआप खालामदों तुम्हारा नाम बोल दो लाइशा देवर्मा हाँ अच्छा मेकअप किया है नहीं ये आंनि बिबनां कल्पना देवर्मा बिनो खनदों आरो सल'खौ आरो बेनो प्रडिउस खालामगोन आं दिनै बिराद कनफिउज आरोना माने एसे गोसोखौ गोलोर मोनदों मानो होनबा आंथ' गोबां बर' मिउजिक भिडिअ प्लास फिल्मथ' बानायखायो ओमफ्राय जोंनि हारिनिखाय जों बारा प्रब्लेम मोना जोंनि रावखौ ओमफ्राय दा बिसोर त्रिपुरानि बर' माने त्रिपुरानि बर'फोर आरो kokborokफोर सङा आंना kokborok जागोन दिनैनि मिउजिक भिडिअआ शुटिं लानो गोनां ओमफ्राय दा आङो बुजि मोना आरोना ओमफ्राय आं मुखस्थ'सो लाना बानायनांगोन ओंखायनो माने एसे आं जाबायदि होनांगौ सागे होनो हानाय नङा खोमा मिथिला आरोना नायनोसै ट्राइ खालामनि जेसेबां हायो मोजां होनो नाजागोन नोंथांमोना नुगोन आं लिंकखौ उनाव होनो हागोन इउटुबाव मोनखागोन जों दा थांगासिनो आरो लकेसनाव मोनैबाथाय आं सुट लानो टाइम नंला सोरखौबा हायोबा लानो होगोन एसे गारिखौ बेयाव दोनबाय गारिया थांला दा जों थाबायलांनोसै लकेसना मोनफैबाय आरो जेनेबा थाबायनांगौ एसे आरोबाव सब ब्लगार है ना लामा गैया नै जों जेराव शुटिं लागोन थान्दा बहुत बेयाव लामा गैया आरोना ओमफ्राय नहीं दैमा फिसादोसो थाबाय थांगासिनो जों कितना दूर है यहाँ से ओ एक बार भी नहीं आया ना दिखे लोग आता है तो बेम्बू में खाना बनाता है ना मैंने फोटो में देखा नहीं जोङो दंग' दंग' थांगासिनो दं मोनथारनोसै जोंनि लकेसना आलदाखा जाय फूडनी फिल्म से बायना हम भाई ये क्या कर रही हो हाँ नहीं फास्ट लोकेशन बेयावनो जागोन जोंना 12:30 जाखाबाय टाइमानो गैला नै जोंना गाबोननो जों न'आव थांगोन नालाय नै बेलासिसिमाव फोजोबथारनांगौ आरो अखा हाबाय थानायखाय बेला जाबाय नङाबा 7टासोआवनो ओंखारबोनो नंदोंमोन जाहानि मिस्टार हौवासानि ड्रेस हासिगासिनो दं आंनि ड्रेसखौ जोंहानि बिबनाङा बानायदो आरोना बेयो आंनि आगै हौवानि बिनानाव बे बानायना होदो आरो माबायदि नुदो खोन्थाबानो जाबाय कमेन्टआव हेलो
তেতিয়া বহিবা ready পাৰিবা Mano iba no, udah ke mano. Hanya bagi hakka, tong mani caw. कैसा लगा मम्मी कैसा लगा बहुत कष्ट है दिख गया पूरा और यहाँ पे इतना गंदा गंदा चीज है तो भी बैठना पड़ रहा है हाँ और ये बोलो ही मत इतना लंबा देखो हाँ ज़्यादा लंबा होगा ये हाँ ओके मदद चाहिए दिखा ना वाले अच्छा takut kerikit sebentar saya akan ada si Zubair na bayar kami tinggal begini de angin agin ang dini mami tersinar kalau kita sudah senang selesai semua kasih bola itu komentar itu natok gue rimane rubin kasha rimane ada hadiah anak muk thang gue emang gue am tim kah